खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 सेप्तेम्बर 2021 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना बारा मोजां नङा, गुबुनजों नासयजानो हागौ, माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै गोबां गुलुं गुजुं मोनगोन, गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ, सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, बिगुरनि बेराम एबा माननाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो नाङा फाङा बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों खहा खालामनो नाजाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव हेंथा नुजाथिगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव दुखु फैगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोजोननायनि आंखाल जागोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन, समाजाव मान मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाबखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। खुसिनि आंखाल जागोन, जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ होथेयैआनो मोजां, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गावखौल' सानाजासे खामानि मावलाङोब्ला दिनै गोबां मुलाम्फा जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर राफोद मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। गोसोआ जोबोर गोग्गा जागोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन। गोबां बिथिङाव मोजां खाबु फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। बबे मोजां बबे गाज्रि बेखौ साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, माबा मोनसे देहानि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जागोन। माबा मोनसे गोबाब हेंथा फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ
लोरबां जागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जागोन सोरबा रोंगौसानिफ्राय बोसोन लानांगोन गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन सिगांनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनज्लायगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनखौ मान होनो रोंगोन आरो गुबुननिफ्राय मानबो लानो हागोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआव गोदान बोलो फैगोन जाफुंसार दावबायनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखिजाया खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया जोबोर मोजां थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव बोलो फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन गोबां धोन आरजिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन बयजोंबो अनसायजागोन आरो मान होजागोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय मोजां हेफाजाब मोननो हागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन देरहासार जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसार जानो हागोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननायफ्रा नाथाय देबर नांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो अनजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि रोंगौथि फैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गुबुननि अनसायनाय आरो अननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बयजोंबो गोरोबनो रोंगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।